बेनो नुबाय बाया नै खोख्लैलाबो बिथांमोना नाय बेवहाय नैबे आर'नाइ डिजाइननि टाइल्स सोर सोर नुफेरबाय नुफेराखै औ बा लाक्जारि ओरैबायदि हाइ क्वालिटि ओमफ्राय नों मानो बेयाव लांफैदों गुबुन गुबुन दखानाव गुबुनफोरनाव मानो थाङाखै माने गुबुन दखानाव आं सोंहैदोंमोन ओमफ्राय रेट प्राइस बारा आरोखि खुलुमबाय बाजै गोजोन्थों मोजां दा खबरफ्रा दे सिआरपिएफ केम्पनि बै साहानि आच्छा बिउटिशियान माने मेकआप टेकआपआव नांगौब्ला लेंहरनो हागोन आरो ना मा होनदोंमोनलाय नामा नितु बाजैनि बिबोनां मा नाम नोंनिया शिबानि ब्रह्म खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला गोबां मुलाम्फा जागोन जायफोरा बर्थमान न' लुगासिनो दङ स' लोगोफोर आङो दा दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट काजलगावनि मोनसे टाइल्स दखानाव बे टाइल्स दखाना जोंनि सासे बर'निनो दा बे लकेशना जाहैबाय नैबे काजलगावनि अभारब्रिज दा खोलाहा बेनि अपोजिट साहा बे कानारा बेंकनि खाथियाव कानारा बेंकनि सानजाहा बे लकेशना दा जोङो टाइल्सनि बिसय गोबां मिथिनानै लागोन आरो आजिखालिनि जेनाखि स्टान्डार्ड लेभेलाव न'फोराव टाइल्सफोरखौ जोङो लगायो माबायदि लगायनांगौ बेसेबां दामनि एक्चुअलि माबायदि जों बायनांगौ टाइल्सफोरखौ बेखौबो नोंथांमोना मिन्थिगोन लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों अब्ला लोगोफोर आं हाबलांनि बे टाइल्स दखानानो जाहैबाय नै एमएस बासुमतारी ब्रादार्स मार्बल हाउस जोङो बर' सुबुंफोरखौ बिजनेसाव आवगायजानो लुबैयो नाथाय नों आंहा जुदि बर'आ बिजनेस खालामनायाव बे बिजनेसनिफ्राय एबा दखाननिफ्राय जुदि जों बायाब्ला बोरै डेभेलप जानो स' जोङो दखानखौ नायग्रोनानै लानि मा मोनो मा मोना गोबां मानसिया साननो हागौ सासे बर'नि दखानदारनाव माखासे नांगौ बायदि जिनिसफोरखौ मोना नामा बेबायदि साननो हागौ दा नोंथांमोना नाय टाइल्सनिफ्राय लानानै बेसिन फायखानानि बे बेसिन गासैखौबो नोंथांमोना मोनजोबगोन स' नैबेनो जाहैबाय नै आदाया अनारा गोजोन्थों आदा सोमदोन बरगयारि बिथांनि बेखौ बरायग्रोनाय जाहैबाय जों गांसे आर'नाइनि गेजेरजों दे हामबायसै दे जाबाय दा हामबाय होनाय थाबाय आदाखौ आंखौ बेबायदि आर'नाइजों बरायनायनि थाखाय थेंकिउसै आदा बेनिफ्राय जोङो नायलांनि बेयाव टाइल्सफोरा माने एखे ल' लेभेलनिफ्राय हाई लेभेलसिम प्रिमियाम क्वालिटिसिम नैबे आदानाव एभेलेबल गासिबो मोनजोबगोन सिगाङावनो आं मोनसे मोजां मोनदों नोंथांमोना नाय बेवहाय नैबे आर'नाइ डिजाइननि टाइल्स सोर नुफेरबाय नुफेराखै आर'नाइ डिजाइननि टाइल्स बेबायदिखौबो मोनगोन दा बेफोरो मा लेभेलनि टाइल्स आदा बेफोरो माने सेरामिक टाइल्स होनो प्रिमियाम क्वालिटि बेयो खोनाबाय जेन'बा नैबे आर'नाइ डिजाइन नै बेखौहाय आर'नाइखौ जुदि गुबुन कालारनि नांगौब्ला बेखौबो मोनगोन जास्ट अर्डारल' होनांगौ नैबे आदामोनाव मा रोखोमनि आर'नाइ नांगौ आरो आर'नाइल' नङा आर'नाइनि अनगायैबो नोंथांनि चइसनि बायदि माबा मोनसे डिजाइन होनानै वालाव बानायनो गोसोब्ला बेखौबो मोनगोन पिक्सारखौल' होनांगौ बेबायदि आरो दा आदामोनाव बेफोरबायदि फेसिलिटि दं गोबां मानसिया मिथिया बे काजलगाव मोनसे खनाना जायगायाव बेबायदि एसे मोजां एभेलेबल माल थानाय दखान जोंनि बर'निनो बेयाव दङ लोगोफोर दा नोंथांमोना नुबाय बेफोर जाहैबाय बाथरुमनि मानि दङ बे बाथरुमनि वाल टाइल्स ओमफ्राय बेफोर किटचेन बाथरुम वाल टाइल्स नै नायदो नैबे जाहैबाय नै किटचेनफोरनि नै माबायदि नांगौ मोनजोबगोन बेलाय बिबारनि नांगौ ना मा नै बेफोरबायदि बेफोर नै बेफोर बाहेरानि बे पस्टार नै पस्टाराबो बेबायदि माबायदि डिजाइन नोंथांमोननि चइसनिबो होनो हागोन गावबागाव धोरोमनि भगबाननि जिसुनि नांगौ ना कृष्णनि नांगौ ना मस्जिदनि स्टाइलनि नांगौ मुस्लिमफोरनि गासिबो मोनजोबगोन आरो नै बेयाव नायदो नै प्रिमियाम क्वालिटि लाक्जारि माने स्टान्डार्ड लेभेलनि लाक्जारि लेभेलनि नांगौब्लाबो नोंथांमोना मोनगोन बेयाव एभेलेबल नैबे आदामोननि दखानाव नुबाय बेफोर प्रिमियाम जोब नै दा नोंथांमोननि चइस बायदिहाय लानानै थांनो हागोन बेनिफ्राय बेफोरनि दामफोरखौ बेसेबां खमाव नोंथांमोना मोननो हागोन माने थगायजानो नाङा गुबुन जातिफोरनि माबाफ्रावहाय दखानाव थांनानै नोंथांमोना थगायजानो हागौ आच्छा बुक मेट्स माने मा आदा डिजाइन दा ओरै नायदो नंगौ साफाबो नुयो बेलाय नै बेयो ग्राउन्डनि जोब फ्लर टाइल्स जोब मा ब्रेन्ड आदायो बियो माने सेस कम्पानि दङ किउबानो दङ खोनाबाय मोजां क्वालिटि जि सलियो बेखौ मोनजोबखायो
आरो नों एक्सट्रा सोरनोबा माने आंनो काजिरिया नांगौ होनोबा मास मोनसे या 1.5 मासनि गेजेराव नों बुकिं खालामनो हागोन आरोखि आंनि WhatsApp नाम्बाराव बे इउनिभार्सेल स्टुडिअ मल जिनाखि जोंनि बङाइगाव सापागुरियाव दं माने सेस कम्पानिनि खोनायो औ बेवहाय होनायफ्रा नैबे कम्पानिनिनो आरो बे स्टाइलनि फुरा माने इउनिभार्सेलाव होजोबनाय दं माने फुरा बेयो आदानाव एभेलेबेल आदानाव नैबे दखानाव एभेलेबेल बहुत स्टान्डार्ड नै लाक्जारि नांगौ ना ल' लेभेलनि नांगौ नोंथांमोननि केपासिटि बायदिनि नोंथांमोना मोनजोबगोन नै ओरैबो नायदो नै बरिया नायदो लांनोसो लुबैलायबाय खिन्थु खमथा गैथ'वा लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना जायफ्रा न' लुगासिनो दङ टाइल्स होनोहाय थाग थियारि जाबाय कन्टेक्ट खालामदो इमिडियेटलि आदानाव खम समिनो मोनगोन जोंनि बर' सुबुं लिमोननायखौ माने गोग्लैगोन नामा सानो आरोखि माने बेयो माने नन स्लिप गोजाजोबखागोन नन स्लिपारि ओमफ्राय नैबेहाय सोरबा सोरबा दिनैबो ना नैबे सिरियसनखौ खोनाबाय बे एसे जोंख्लाब दङ बेयो नैबेखौ फाइबार एसे जोंख्लाब बे एसे गोब्रा आरोना गालेननाय गुलेननायखौ गियोब्ला नैबेखौ खोलैबा बायनाय नङा खोनाबाय लाजारि टाइप खोनाबाय रोजाथार आं खोलैनो खोनाबाय बा लाक्जारि ओरैबायदि हाइ क्वालिटि बा दा नायदो नै माबायदि बा ओरैबायदि हार्ड स्ट्रं बे नै नुबाय बाया नै खोख्लैलाबो नोंथांमोना नुबाय ओरैबायदि माने जोंनि बर'नि दखानावबो बे लेभेलनि क्वालिटि प्रडाक्टफोरखौहाय एभेलेबेल खालामना दोनबाय थादों लोगोफोर माने आन्दायनो नाङा साननो नाङा जे बेफोरबायदि दखानफोराव बर'नि दखानफोरा गिदिर बिजनेस खालामनो हाया क्वालिटि माल लाबोनो हाया साननो नाङा नांगौखिनि गिदिर मारुवारिफोरनि दखानफोराव जेखौ मोनो बेखौ मोनजोबगोन बा साबसिनबो मोननो हागौ नोंथांमोना बेबायदि बेनिफ्राय जों सिङाव नायबावनि लोगोफोर सिङाव नायबावदो नै बेफोरबायदि जेनाखि भगबाननि पस्टारफोर वालाव होनो थाखाय गावबा गाव चइसनिखौ लानानै अर्डार खालामनो हागोन नाय बिराद स्टान्डार्ड दे नै फिनिशिंआ ओरैबायदि नायदो नै बेसेबां मोजां बाप बेनिफ्राय नायदो नै बेबायदि मोनगोन गावबागाव चइसनि गावबागाव भगबाननि जेरैबो दं जिसु ख्रिस्ट'नि बेनिफ्राय ओरैनिफ्राय बेफोर सिनारिफोर नै नायदो बेलाय बेफोरो माने गावबागाव चइसनि बायदि अर्डार खालामनानै मोनगोन बेखौ सिन्था खालामनांगौ गैया बेनिफ्राय आरोबाव समायना रमायनासिन खालामनो थाखाय नोंथांमोननि बे वालआवहाय फिनिशिंआव बिट नै बेफोरखौबो मोनजोबगोन नै बर्डार बिट नै बेसेबां मोजां मोदानलायनाय वाव बेसेबांलाय गोलैगोन आदा बियो माबा गोलैगोन खोनाबाय बियो 80 थाखासो गोलैगोन मोनसेयाव ना पिसाव अनलि 80 थाखा नायदो नै 2 फुट खुरि वास नायदो नै लाक्जारि टाइल्स बिराद मोजां वाव नै नायदो नै मोनसेबो क्रेकबो जायाखै जेबो जायाखै अब्ला बिनि जोरथाया बेसे गोबाव थानो हागौ लोगोफोर अब्ला खेबसेनो बेफोरबायदि जायफोरा हायो लागायनानै लाखानो हागोन नायदो बेसेबां मोजां आरो लाक्जारि मोदानबाय थागोन मोदाननाया लिमोननाया नै बिराद मोजां लिमोननाय नन स्लिपारिखा आच्छा बेनो हाइएस्ट नामा बर्थमान गाहायाव गोजा आच्छा आदा बे टाइल्सआ मोनसे रुमावहाय ओरैनो नर्मालि बे रुमाव नोङो बे टाइल्सआ ना नोङो जेनेबा सुइद बाय सुइदआव नोङो माबा थांगोन जेनेबा सुइद रुमाव नोङो बेसेबां थांगोन दा बेबायदिखौ 12-13 कार्टुन नांगौ जायोनो 12-13 कार्टुन माने हमना लादो नोङो 26थासो पिस नांगौ आरो 26थासो पिस नांगौ बेखौहाय ओमफ्राय 26ता पिसआव बेसेबां गोग्लैगोन बा जरायाव बियो माने लास्ट बियो माने 800 गोलैगोन खोनाबाय लास्ट बियो खोनाबाय 800 ल बेखौ दस्रायाव बायनो थाङोबा नोङो लाक्जारि टाइल्सआ नोङो माबा नङाबा मोननाय नङा खोनाबाय 1900 नङाबा मोननाय 1900 आरो बै माबाफ्राव थाङोबाथ' आरो बांसिनबावसो 1200-1300 थां नायहै गुबुन दखानफ्रावबो एडजास्ट खालाम दामफोरखौ फोथायाब्ला नैबे आदाया माबायदि जेनुइन रेटनावहाय मालफोरखौहाय हरगासिनो दङ जेनुइन दानिया जों नायनि लोगोफोर नै मेट जायफोरा बेबायदि मेट स्टाइल दंफां स्टाइलनिखौ मोजां मोनो बेफोरबो एभेलेबेल नै दा आदानाव खम बेसेनावनो मोनगोन बेफोरखौबो पेकेटआव 550नि गाहायाव फैगोन खोनाबाय 550नि गाहायाव फैगोन पार पेकेटआव खय पिस थायो आदा मोनब्रै पिस थागोन खोनाबाय आच्छा 4 पिस थागोन बियो 4 पिस एखेयानो खोनाबाय जों ओमफ्राय बियो माने बेखौ पर्सलिन टाइल्स होनो खोनाबाय बियो आच्छा मेट नालाय फ्लरनि जोबखानाय आरो ल' बाजेटनि नांगौबा बेफोरखौ होबाय ल' बाजेटनिया बेफोर बिनि खम दामसिननि मोनो ना मोना खम दामसिन फैनाय नंला होमब्ला 500 पार पेकेट 500 पेकेटआव मोनब्रै पिस प्लेना बे 2x2 नामा बे 2x2 फुट ओमफ्राय प्लेनब्ला 500आवनो मोनगोन नै बेबायदि रेटआ बांद्राय हाई नङा लोगोफोर
ना माने न'खौ लुबायला खेबसेनो मोजाङै टाइल्स होनानै फिनिशिं खालामनानै लानाया मोजां हायोब्ला दा सोरबा मिथिया आंबो बांद्राय नलेज गैया दि टाइल्स लागायोब्ला न'आव गोबां बुरजा फैसा खारो होननानै खिन्थु बेबायदि नङा लोगोफोर जोंहा एसे अंख खालामनानै नायोब्ला इसेबां थाङा ना आदा नै बेफोरबायदिखौ लागायोब्ला 5,000-6,000 गेजेराव थांनो मोनसे रुमाव माला 5,500 5,000नि मालजोंनो मोनसे रुम जिनाखि जोंनि नर्माल न' हमनानै ला 14 बाय 14 बा 14 बाय 15 बेफोर न'आवहाय जास्ट 5,000 5,500निल' माल हाबो टाइल्स बेनिफ्राय मिस्ट्रि खरसाबोथ' बांद्राय नङा मिस्ट्रि खरसा नोङो बिदिनो माने मोजां लायोबा नोङो बिदिनो 14 थाखा 15 थाखा लागोन आरोखि स्कुवेर फिटआव 14 थाखा 15 थाखा बेनिफ्राय टाइल्स मिस्ट्रिफोरनाबो मोनसे रेट थायो बांद्राय बिलाबायनो नागिरो स्पेसियेलि गामि गोथौआव थांनाया 15 थाखायानो माने हाइस्ट माने 15 थाखा हाइस्ट मोजां क्वालिटिनि मिस्ट्रि आरोखि मिस्ट्रिखौ आन्दायोब्लाबो नैबे टाइल्स दखाननिफ्रायनोबो बे दखाननिफ्रायनो कन्टेक्ट खालामनानै हरफागोन नोंथांमोननो जुदि नांगौब्ला टाइल्सनि मिस्ट्रि बिसोरो माने मेक्सिमाम 15 थाखा पार स्कुवेर फिटआवनो बिथांमोना मावनानै होगोन अब्ला बे टाइल्स बायनायाव नोंथांनिया थांगोन 5,000 निफ्राय 5,500 बेनिफ्राय मिस्ट्रि खरसा थांगोन 3,000सो 3,000सो थांगोन मिनिमाम जेनाखि मोनसे रुमाव मिनिमाम बिदिनो 3,000सो थांगोन अब्ला नोङो मथा मथि 8,000 8,500सोआवनो मोनसे रुमा टाइल्सनि रुम मोनो कमप्लिट अब्ला लोगोफोर अब्ला बेथ' बांद्राय गिदिर अंख नङाना दा बेखिनिखौहाय नोंथांमोना बाहायनो हायो बेबायदियाव जेनेबा नोङो नैबेयाव 700 2 बाय 4यावबो माने क्वालिटि लायै क्वालिटि खोनाबाय बेबायदिया प्रिमियाम क्वालिटि आरोखि होमबाबो माने 700 निफ्राय माने स्टार्ट जागोन आरोखि बे खोनाबाय पेकेटआव 700 निफ्राय 800 नि गेजेराव माने 850 सिम आरोखि मोजां आच्छा हा प्रिमियाम क्वालिटिनि बायदि मोदाननाय माबाया आरो एसे खमिबो दं जेरैहाय पेकेटआव 750 700 आंनियाव लास्ट माने क्वालिटि 850 सिमाव खोनाबाय 850 सिम हाइएस्ट आं लाक्जारि टाइल्सआ माने लाक्जारि होनोब्ला लोगोफोरनि बेफोरबायदि जेनाखि जों गिदिर बिल्डिंफ्राव नुयो शपिं मलनि बिल्डिंफ्राव नुयोना नै बेफोरबायदि बेफोरखौबो बांद्राय थाङा लोगोफोर नोंथांमोना गोबां थाङो साननो हागौ सोरबा मोनथियैफ्रा आंबो मिथियामोन बेफोरबायदि टाइल्सखौ जुदि रुमाव लागायोब्ला अनलि माल बायनायाव थांगोन नोंथांमोननो 9,000 निफ्राय 10,000 सिम थांगोन आरो मिस्ट्रि खरसाथ' बे एखेयानो 3,000 सिम थांगोन अब्ला 12,000 13,000आवनो बेफोरबायदि प्रिमियाम क्वालिटिनि टाइल्सजों मोनसे रुमा रेडि जागोन 5,000 औ 5,500 6,000 बिदियावनो रुम मोनसेनि थाखाय मोनलाङो नै ओमफ्राय मिस्ट्रि खरसा थांगोन नोङो 3,000 होमब्ला नोङो 8,000 टाइल्सआ कमप्लिट बेबायदि अंख नै ओमफ्राय बेफोरो वाल टाइल्स बाथरुमफ्राव मोजां बेफोरो नै बेयोथ' खमसिनबाव आदा बिसोरो माबा गोलैगोन बियो 300 नि गायाव फैजोबगोन खोनाबाय बे कार्टुनाव only 300 बुरजा लायोबा खम जाबावगोन बुरजा लायोला खम जाबावगोनसोनो अ माय गड आरो बेजों लोगोसे भिडिअ नायनानै फैदों सोमदोन बरगयारिनि होनला आरो खमसिनाव हरगोन ना हरा हरगोन बेलाय फैदो भिडिअ नायनानै फैदों होन लांफै आदामोन बाजैमोन आदैमोन आयंमोन आबौमोन फैदो लांफैदो सापर्ट खालामफै जोंनि नैबे बर'नि सासे फालांगिरि खालामनाय आदाखौहाय नोंथांमोना जायफोरा न' लुगासिनो दं बा लुनायनि प्लेनिं दं थाबैनो जगाजग खालामदो अंख खालामफै नैबे आदानाव फै बुजिफै दामफोरा जेनुइन रेट नंगौना नङा गुबुन दखानजों एडजास्ट खालामनानै नाय दस्रा दखानाव थांनो हागोन मारुवारिफ्रावबो सोंनो हागोन आंबो दाम खमनि मोनथारदों होननानै लाबानो जानाय नङा वाइटआबो दं वाइटनि सायाव खोथा दं माने रोजा गोबानि खोथा थायो माने माला मा बाहायदों नंगौ दा बेखौ जों खोनाबाय आदानिफ्राय जों मिथियामोन टाइल्स मा टाइल्स ब्लान जायो बे नंजोबा आरो गारियाबो नोंथांमोननि जायगासिम माला जुदि गोबां लायोब्ला गारिजोंहाय सौहैहोगोन बे डेलिभार जागोन जास्ट गारि खरसाखौ एसे लादेरनाय जागोन केरिं चार्ज बेखिनिजोंनो नोंथांमोना मालखौबो मोनहैगोन मिस्ट्रिखौबो बेनिफ्राय फाथायहरनो हागोन अब्लालाय माथो सिन्थाबाव लोगोफोर नोंथांमोना थाबैनो जगाजग खालाम नैबे MS बसुमतारी ब्रादार्स दखानावहाय आदानि मा नाम होनो आंना ओरैनो नामा शिशिर बसुमतारी जायो शिशिर बसुमतारी आदा दा मालला जेसेबां नांगौ बेखौथ' सिन्था खालामनांगौ गैखाया दा गुदामा जायगानोसो जालायबावा नै आदा नै गुदामनानै माल लांगोन एसेबां जोंनाव गारियाबो हाबबाय थागोन एभेलेबेल माल लांग्रा थाङाबाथ' माने गुदामाथ' औ दा गुदामाबो बुंजोबनानै दङ नै मोनगोन गोसो बायदि एभेलेबेल नै बेनिफ्राय नायदो नै बेफोर बेसिना उइथ स्टेन्डखा बुस्थुआ नै स्टेन्डजों गोनां बेसिन बेनि दामा माबायदि होनदों आदा बियो माने 2000 नि गाहायाव थागोन खोमा 2000 नि गाहायावनो मोनगोन बेखौ वा नांगौ बायदि नै डिजाइन गोनांलाय नै नायदो बेफोर वाल बेसिन नै एभेलेबेल वाल बेसिन बेलाय एसे जाहैबाय माबा जाहैबाय बियो किचेनफ्राव माफ्राव नै बे टयलेटनिखौथ' नांगौ जोङो 40 फ्रेम जाहैबाय बियो नै बे बेसेबांलाय आदा बिदिया बेफोरो माबा गोलैगोन खोमा 700 कल गोलैगोन खोमा 700 औ अनलि 700 बारेन्दाफोराव नै बाहेरायावहाय बारेन्दाफोराव लागायनोहाय नै
एभेलेबल वाव 2500सोल' गोलैनो बेफोरबायदिया नै नायदो बे समावनो सासे कास्टमार होननांसिगोन जिहेतु दखानाव लांनो फैदों नालाय सासे बाहागि फैदों नै बिथाङा जाहैबाय थुक्राझारनि दा मा नाम नोंनिया विलियाम मुसाहारि बेबो टाइल्स लांनो फैदों नै ओमफ्राय नों मानो बेयाव लांफैदों गुबुन गुबुन दखानाव गुबुनफोरनाव मानो थाङाखै माने गुबुन दखानाव आं सोंहैदोंमोन ओमफ्राय रेट प्राइस बारा आरोखि ओमफ्राय बेयाव बहुत खम आरोखि खम माने जेरै नों प्रडाक्ट जेरै दाम ओरै आरोखि दाम ओरै आच्छा आच्छा मेच जायो रिजनेबल प्राइस आगा फासा बुङो बिदि आरोखि आदाने बिदिब्ला फैनो हागोन बहुत रिजनेबल प्राइस औ थगायजाया थगायो ओंखागौ ओंखायनो बुंलांफै मोजाङानो आंबो मोजां मोनदों दामफोरखौ नोंथ' फुरा न'निखौ नोंबो लांजोबखानायसै न' गंसेनि नै बेबायदि आरो अब्ला लोगोफोर बे जाहैबाय काजलगाव टाउननि बे काजलगाव टाउननि अनगायै आदानि आरोबाव बङाइगाव एरियायावबो दङ बेंटल गेटआव दा बैनि स्ट'रावहाय जोङो थांनि नोंथांमोना दिन्थिबावगोन दा नोंथांमोना बेंटल गेटआव सुबिदा मोनो ना नैबे काजलगाव सुबिदा मोनो मोननैयावबो लांनो हागोन आङो दा बेंटल गेटनिखौबो नोंथांमोनहाय एसे दिन्थिहैनि थांनि स' लोगोफोर नाउ गोइं टु बेंटल गेट एमएस बसुमतारी ब्रादार्स मार्बल हाउस स' लोगोफोर बेंटल गेटनिया जाहैबाय बै सारि आलिनिफ्राय खोला फैनांगौ दे बेंटल गेटनि जेनाखि सारि आलि बेनिफ्राय खोला मोखां फैनानै राइट साइडजों लोगोफोर दे स' लोगोफोर बे जाहैबाय बङाइगाव एरियानि जाहैबाय बेयो बेंटल गेटनि ओरैहाय नार्सारि दङ बेनि अपोजिटआवनो नै ओरैहाय बे जाहैबाय बेंटल गेटनि दखान बेलाय दा जायफ्रा जेराव सुबिदा लांफैनो हागोन बङाइगाव एरियायाव लानो गोसोब्ला नैबे बेंटल गेटनि एसे खोलाहा एबा बेंटल गेट एरियायावनो गोग्लैबाय नैबे बेसिन टेसिनफोर नै बेयावबो एभेलेबल ओमफ्राय बेयावबो श' जानानै दङ नै रोखोम नांगौ बायदि प्रिमियाम क्वालिटि मेट बेयावबो बेलाय नै माबायदि नांगौ फैदो चइस खालामदो लांदो न'खौ समायना खालामदो लोगोफोर राइट प्रिमियाम क्वालिटिस नै वाव बेलाय नै ओरैहाय नै एभेलेबल बेलाय मा नैबो गुवाराव नायदो नै बेलाय भेराइटि दङ फुरा लाक्जारि जोब आरो बियो बेनिफ्राय बेफोरो आलदा जोब लोगोफोर बेनिफ्राय नाय मबेया समायगोन नोंथांमोननि चइसआ माबायदि औ बे मोनसे काटलगफोर बायदि जाबाय बियो बेनो मोनसे काटालग बायदि हमना लादो नै दा बेयावनिहाय आदा जिरायो ओमफ्राय हजों काजलगावनियावहाय सासे फंबायखौ दोनो बेयाव जिरायो नोंथांमोननि सुबिदा बायदि बेयाव लानो ना काजलगाव लानो गोसोबायदि लानो हागोन नैबे जाहैबाय नै मालाखौ गैया साननाङा माने बिजनेसखौ फिसा दासान जोंनि आदायाबो माने सासे बर' जानानै बेसेबां आवगायदों बिजनेसावहाय नाय बे जाहैबाय आदानि गडाउन बियो गासै टाइल्स माबा माबि दोनग्रा बेंटल गेटनि गुदाम बियो बेंटल गेटनि गुदाम नै बुंजोबनानै दं नै नायदो बेलाय बे जाहैबाय गडाउन आदानि गडाउन नै बेसेबां नांगौ एभेलेबल माल बेलाय नांगौ बायदि मोनजोबगोन आरो बेयाव मा क्वालिटिनि नांगौ बेलाय दानिया आदानि न'आव फैबाय दे बे आदानि न'आबो बेंटल गेट खाथियावनो खुकुरमारि एरियायावहाय दे बेयावबो गुदाम दङ नो ओमफ्राय टाइल्स दखाननि मालिकनि न' दा न'आनो टाइल्स जोबनाय आदानियाबो बेलाय ओमफ्राय बे मेदाम ओमफ्राय गथ'फोरखौ टिउसन लायो बिसोर मेदामनि माने आदानि हिनजाव बाजैनि स्टुडेन्टसफोर टिउसन लाग्राफोर बेलाय टिउटर आरो बाजैया बेलाय नै दिनैहाय माने सरस्वतीनि प्रग्राम खुलुमबाय बाजै गोजोन्थों मोजां दा खबरफ्रा दे सरस्वतीनि प्रग्राम माबायदि खालामगोन बिदिनो पुर'हित फैगोन फैगोन आरो आच्छा फार्स्ट टाइम खालामनो नागिरदों मोजां केम्पनि गथ'फोर नालाय बिसोर थांसिगोन केम्प रिजार्भ पुलिस केम्पनि बिसोर माने गासै पुलिसफोरनि माने फिसाफोर बिसोरो सिआरपिएफ केम्पनि बै साहानि कहाँ पे पढ़ता है कौन सा क्लास है बाबू क्लास 2 अच्छा ठीक है इधर आके ट्यूशन लेता है मैडम से ये तो नहीं लेता ये वाला सामने वाला क्या नाम है यश भगत अच्छा लिटिल फ्लावर स्कूल ओके गुड व्हाट इज योर नेम विवेक कुमार यादव इन विच स्कूल यू आर स्टडीइंग केवी केंद्र विद्यालय यस गुड तुम लोग भी
Little flower. In the Little Flower School. Which class, Nani? UKG. UKG. You? UKG. You also UKG. Good, very good. Today you are enjoying Saraswati Puja, no? Yes, happy Saraswati Puja. Madam, ne mohai man nuala gede. Nuwa bongayong na bongayong college kacang. Yes, college khatiyaw college road. Binanaw nangsigon na. Binanaw. Ma nam binanaw na? Nitu. Nitu. Mane binanawa beautician na. Oh. Na maba dङ salon dङ ना? Gaya ari nuwa kalay. न'आव खालायो बे जाहैबाय बाजैनि बिनानाव माने नैबे आदानि हिनजाव बाजैनि बिनानाव निथु मा होनोमोनलाय ब्रह्म निथु ब्रह्म ओमफ्राय ओरै सासे दंबावो नै बे जाहैबाय नैबे बाजैनि बिबोनां बाजैनि बिबोनां मा नाम नोंनिया Sibani Brahmo. शिबानि ब्रह्म बेलायनो दा बे सरस्वती फुजायावनो बेस्थ' नामा नोंसोरबो Kamani Wester aru. दे मोजां मोजां बेयावबो गुदाम दंनो एभेलेबल माल बेखौ नायबावनि दे लोगोफोर माने गुदाम दोननोनो माने माल दोननोनो जायगा मोनलाया आदाया ओरैबायदि दे एभेलेबल माल नै बेयाव दोनो नै बेयाव बानायथ'वाखै नै बेयावबो एभेलेबल माल नै जेसेबां नांगौ सिन्था खालामनाङा माने मालखौ थोजासे हरनो हानाय नङा मानाय नङा दासान हाजार नोंथांमोना गिदिर गिदिर बिल्डिं लुदोंब्लाबो जोङो माहाजोन नोंथांमोना जायफ्रा नायदों जायफ्रा टाइल्सनि गोनांथि जाबाय टाइल्स होनांगौसै बा प्लेनिंआव दं बेखौहाय माने आदानियावनो लांफैदो आदानियावनो कन्टेक्ट खालामदो कन्टेक्ट नाम्बारखौथ' स्क्रिनावनो नुबाय थाखादों नोंथांमोना नै नायदो आदानि न'आवनो मैगं बागान दंबावोसो नै एसेनो जानो आन्था नुवाखै बेलाय जाख'नो हाबावा दा बेखौनो बे ब्रकलिनो नै सामब्राम दङ हनै ओरै बिबार बानलु गोदान फैगासिनो दं गाजरनो बे गाजर नै बेलाय ओमफ्राय अन्थाइ बाजाबा गायना लाखानांगौ नै थावनाया ओमफ्राय बे थाइजौ दं नै बैयो बानलुआ हनै बानलु बिफांमोन दानफायबाय गोदान खिलि होफिनदों आरो बानलुखौ बा बेलाय अर्गानिक आरो न'आवनो ने ओमफ्राय ओरैबो दंबावसो नै आदानिया नुवाखै ओरैबो दंबावसो बैग्रि बिलाथि दङ नै ओमफ्राय नै लाव मानगासिनो दं ओमफ्राय ओरै नै लाम्बेरा दं नै ओमफ्राय दुनिया दंमोन ओमफ्राय बेयो मामोन लाइ ना मुला आदा मिक्स लाइबो मुलाबो दंमोन आरो बेयाव लाइ गोबोरखिया रेडिखा खनसायनानै लायो नामा खनसायनानै लायोनो आदाया बरिया